जौ लोंनानै गारि बाइक सालायग्राफोरा सांग्रां जा। नोंथाङा जौ लोंनानै गारि सालायनायाव हमजायोब्ला 10,000 रां जरिमाना होनांगोन। सांग्रां जायाब्ला थांनांगोन गोजानाव। बर'दिननि गोदान बोसोर माग बिहुनि थाखाय आसाम सरकारनि एक्सना जागायबाय। जौ फेनानै रावबो सुबुङा जेबो जाब्रबथाय खालामनो मोननाय नङा। जौ फेनानै गारि बाइक जाब्रबथाय खालामब्ला गोजानाव थांनांगोन। बे समाव हान्था-मेला बिफान आरो आसाम पुलिसनि सिग्रोमनाय एक्सना जागायबाय। आसाम पुलिसा रायजो राजानि थाखाय 24 घन्टा एन्टिड्रानि नेग्रा महरै रैखाथि होनो थाखाय साखाफारा। आसाम पुलिस बिफान, आसाम खुंथाय, हान्था मेला बिफान, एनफर्समेन्ट, MBI फोरा 24 घन्टा लामाफोराव नेनानै थागोन। आसामनि जिल्लाफोराव इन्टारसेप्टर गारि खारबाय थागोन। इन्टारसेप्टर गारिया गोख्रै सालायग्रा बाइक गारि सालायनायफोरखौ गोख्रों नोजोर होगोन। जौ लोंनानै गारि बाइक सालायनो मोननाय नङा। जौ लोंनानै गारि बाइक सालायब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ। बांद्राय गोख्रैथिजों गारि सालायनो मोननाय नङा। मबाइल फनाव रायज्लायना गारि बाइक सालायनो मोननाय नङा। बाइक सालायगिरिजों लोगोसे थाफानाय सुबुङाबो हेलमेट गाननांगोन। हेलमेट गानाब्लानो नोंथाङा बाइक सालायनो मोननाय नङा। गारि सालायग्राजों लोगोसे सेराव जिरायनाय सुबुङाबो सीट बेल्ट लागायथारनांगोन। नोंथाङा जौ लोंनानै गारि सालायनायाव हमजायोब्ला 10,000 रां जरिमाना होनांगोन। लोगोसे जेलावबो थानो गोनां जानोबो हागौ। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।